खुलुमबाय नोंथांमोननि गेजेराव आं एन महिलारि लोगोसेनो आं नोंथांमोननि अननाय आरो सापर्टजों आरोबाव फिन खेबसे दोंसे शायरि लानानै फैदों। शायरिखौ लिरदों निरन दैमारी, डिस्ट्रिक्ट बिश्वनाथ, भिलेज 3 नं माइनाव फुख्रि। बिथाङाबो मोनसे इउटुब चेनेल दङ। बिथांनि चेनेलनि लिंकखौ आंनि डिसक्रिपसनाव होनानै दोनबाय। नोंथांमोना बयबो थांनानै साबस्क्राइब खालाम आरो बिथांखौबो सापर्ट खालामलाय। दानिया फैदो बिथांनि शायरिखौ दान्दिसे खोनासंलांदो। ओइ सना, खोनाबायना? दुखुआ आंहाबो दङ, नाथाय रावखौबो लानानै नङा, नोंखौ लानानैसो। नों मिथिगौ ना, नोंनि थाखाय आं बेसे जावलिया। जेब्ला नों रागाजों खुद्रायना आंजों रायज्लायालासे थायो, बे समाव आं दुखु जायो आरो सानफ्लाङो जे नों आंखौ अना आरो मोजां मोना नामा। नोंनि अनगा आंहा रावबो गैया जिउ, मानोना आं नोंखौ मोजां मोनो। I really love you.